खुलुमबाय। मोननै आपडेटनि सायाव आङो भिडिअ लानानै फैदों। टाइटेल, थाम्बनेल नुना नोंथांमोना एसेबो बुजिखाबाय जानांगौ। दा मोनसेया जाहैबाय, फार्स्टआवनो बुंनोसै, नैबे मोनसे बारियाव गथ' गारनानै गोलांदों। नै नोंथांमोना स्क्रिनाव नुखादों। दा बे गथ'आ आलाय सिलाय गाबगासिनोमोन। बे गथ'नि बिमा बिफाया सोर बेखौ मोनथिना मोनदा। मानो होनबा दानि जुगाव जोंहा जोबोद गोरोन्थि मावनाय जादों। बिमा बिफाया गथ'खौ खांगोन, खांनानै बिमा बिफाया मबा दुब्लि बारियाव, मबा फोथाराव, मबा जंगलाव बेफोरबायदि गारनानै गोलांबाय थानाय नुदों। आं दाख्लैसो मोनसे भिडिअ होदोंमोन। बे गथ'आ सासे गथ'खौ बिमाया जोनोम होनानै माने गारना गोलांदों मोनसे फोथाराव। बे फोथाराव गारना गोलांनायाव जों गासिबो मानसिफोरा नुबाय। बेखौ नुस'नामोनब्ला गथ'आ माने जिउखौ मोननाय नंलामोन। गथ'खौ जोङो बेफोरबायदिनो बेफोरबायदि थान्दायाव गारना दोनदों। आरो नैबेथ' गारना दोननाया बारियावसोबाव, माने थान्दा बोथोर। दा थान्दा बोथोराव एक मिनिटबो जोङो नै गसंनानै थानो हाया। आं दा नै बाहेरायाव लामायावसो दोङो। दा बे लामायाव थाब्लाबो जोङो मा एक मिनिट थाब्लाबो जों नै सुइटार गाननाबो गानबोआखै, माने निहिर सिरिगासिनो, इमान थान्दा। बे गथ'आ जुदि हरसेया बेफोरबायदियाव थानायमोनब्ला गथ'खौ मोननाय नङामोन। बेखौ नुसननाय जाबाय। दा बिमा बिफाया जुनाद ना मानसि जाखो, गथ'खौ खांनानै बेफोरबायदि गारना गोलांनो? आरो बेफोरबायदि गारनाय माने गथ'खौ जि गारना गोलांदों, जानांगौ बिनि बिमा बिफाया माने हाबा जानाय नङा। बिसोर सेंग्रा सिख्लाफोर जानो हागौ। माबा मोनसे गोरोन्थियाव बिसोरो बेफोरबायदि गथ'खौ गारना गोलांबाय। गोरोन्थि माने बिसोरनि निलाज बाथ्राखौ मा बुंगोन? दा बिसोरनिया सबथिबो गोरोन्थि जाहैगोन। सेंग्रा सिख्लानिनो खामानि जागोन बेफोरो। ओमफ्राय बेफोरबायदि गथ'खौ गारना गोलांबाय। अननाय गैया बिसोरो। गावसोरो जि माबानांगौ बेफोरनिखौ जेबो साननाय गैला। गथ'आ थैगोन ना मागोन बेफोरखौ मिथिला बिसोरो। माने निलाज मोखौ जुनादफोर बायदि बिसोरो, बोरमा अमाफोर बायदि बिसोरो गथ'खौ गारना गोलांदों। एसेबो दुखु मोनासै नामा हा बेफोरबायदि गथ'खौ गारना गोलांनो? बे गथ'खौ जुदि बेफोरबायदि माबा मोनसे नोंथांमोना माने गोरोन्थि मावबाय सेंग्रा सिख्लायावनो, अब्लाथ' बे गथ'खौ फिसिब्लानो जायोना, हाबा जाब्लानो जायोना सानैबो। बेफोरबायदि गथ'खौ खांनानै दाउ अमाफोरबायदि बेफोरबायदि मानो गारलांनो? मा जाथाय दोङो? मा दरखार हा? मा खोथा दोङो? माबा मोनसे गोरोन्थि जादो, माबा मोनसे गथ' खांलायनाय गोरोन्थि जादो, हाबा जाबानो जाबायना। बे गथ'खौ फिसियोब्लानो जाबाय। संसारा खनसेल'सो जाखागोन, हाबायाथ' खेबसेल'सो जाखागोन। अब्ला सानैजों हाबा जालायदो बा बे गथ'खौ लानानै थांदो। बेफोरबायदि जुनादफोरबायदि दुब्लिफोराव, बारिफोराव गारलांनो एसेबो अननाय गैया नामा? दा मा बुंनो, बिमा बिफायानो बेफोरबायदि अगियानबा, बेफोरबायदि गथ'खौ गारना गोलाङोब्ला मा जाबावगोन? मा बुंबावनो? आरो दा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरनाय, बेफोरबायदि बिमा बिफाखौ मा बुंनो सानो नोंथांमोना? दा बांद्राय बुंनो आङो बिराद लुगैयो, नाथाय भिडिअ गोलाव जागोन, बेनिखायनो बांद्राय बुंला, सर्ट होनो हाबाय। गामिखौ माव। आङो गाबोन मोनसे भिडिअ लाना फैफिनगासिनो, नोंथांमोना नेनानै था। बिनि फुल भिडिअ होगासिनो आं। बे गथ'नि बबाव गारलांनाय, मानि थाखाय गारलांनाय, बिनि बिमा बिफाया सोरमोन, नोंथांमोननि सेराव आं गाबोन भिडिअ लानानै फैगोन। दा मोनसे आपडेट लाबोदों जोंहा एसटि जासिनायनि बागै। आं मोनसे आपडेट लानानै फैदों। सिगांबो दावराव जाखांबाय, एसटिनि बागै दावराव जाखांबाय। एसटि जासिनायनि बागै बा एसटि मोनगोननि बागै बेफोरबायदि गोबां जोङो आदिबासि बर' जों बेफोरबायदिनो दावराव जाखांबाय। मोनथिखादों नोंथांमोना, आंबो होदोंमोन निउसाव आरो गोबां मानसिया निउस होखादों। दा बेखौनो लानानै सासे ब्रादारा मा बाथ्रा बुंखो बे खौराङाव बा मा फोरमायखो, नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय। बे नायग्रोना ला। दा बयनिसिमबो फिन खेब बराय हरग्रोबाय। जायफ्रा चेनेलाव गोदान, साबस्क्राइब खालामदो। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थायो, खिन्थु साबस्क्राइब खालामना लायाखै दे। दासिम साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला। लेटेस्ट लेटेस्ट आपडेट नैबे भिडिअ चेनेलाव नुनो मोनगोन नोंथांमोना। बेनिखायनो साबस्क्राइब खालामना ला, भिडिअखौ शेयार खालामना हो, लाइक खालाम दे, नायग्रोना ला। ओमफ्राय कमेन्ट खालाम नोंथांमोना बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायबाय थायो। Thank you so much. Kokrajhar, Udalguri, Baksa, Chirang, Tamulpur गासिबो नायगासिनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ। आरो कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोननि नामखौबो आङो फोरमायना होगोन। हायोब्ला नोंथांमोननि नामखौबो नोङो गामिजों लोगोसे फोरमायब्लानो जाबाय दे। नायग्रोना ला। मोनद' हारिनि एसटि जाबसिननाय बे बेनि फारसे जोङो मुभमेन्ट खालामजेदोंमोन। बे समावहाय बै मैयासो प्रेस रिलिज होनाय बिसिउनि हिटलारमोन बा डायमन्डमोन, बिथांमोना बबे गुदुं सिङाव उन्दुना दंमोन? बबे अरनबारियाव उन्दुना दंमोन? बबे जाहार बारियाव उन्दुना दंमोन? आरो मैयासो दे बबे दाहारनिफ्राय फैनानै मैयासो दे प्रेस रिलिज होखो दे जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि स्टुडेन्टफ्रालायनो माबा एन्टि बर'नो माबा माबिमोनो। मा बुंनाय जादों बेफोरलाय? बर'खायसो, ट्राइबेलखायसो जोङो मोनद' हारिनो एसटि जाबसिननायखौ जों हेंथा सोमावसारदों, मुभमेन्ट खालामदों। बेफोरखि एन्टि बर' जायो नामा? एन्टि बर' होनोब्ला हिटलार आरो डायमन्डआसो। आरो आं बिथांमोननि उल्था आरो सोंथि सिखांफिनदों, बिथांमोना बर' हारिनि मानसि नंगोना नङा? ट्राइबेल नंगोना नङा? आरो बिथांमोना एसटि नंगोना नङा? आरो आं बिथांमोननाव सोंबावदों, बिथांमोना इयुन फारसे जोंनि बर' हारिनि थाखाय सानग्रा मानसि नंगौना नङा? जोंनि फरायसाफोरनि फारसे सानग्रा मोजां मानसि नंगौना नङा? बिथांमोना मैया माखासे बाथ्रा बुंनायावनो जों मिथि मोनदों, बिथांमोना बर'नि फारसे बा बर'नि जाथि इयुननि फारसे, ट्राइबेलनि इयुन फारसे सानग्रा बिथांमोना मानसि नङा आरो बिथांमोना माब्लाबा मानसि जानो नङा। बिथांमोना आंनि साननाय बादिब्ला, आंनि बुंनाय बादिब्ला, बिथांमोना राजनितिकनिसो फिसिजानाय मानसि। बिथांमोना राजनितिकनि माबा मोनसे फिसा फिसा थिखा नागिरनो दा थाफानाय मानसि। बिसोरमोना दिनै आरो गाबोनो गावनि पकेटखौहाय, गावनि उदैखौहाय बोरै स्लिम स्लिम बानायनो, गावनि महर मोखांखौहाय बोरै फुंहोनो हागोन, गुफुं खालामनो हागोन, गावनि न'खौहाय बोरै बोरै न' गोजौ गोजौ बिल्डिं लुनो हागोन, थाखा आरजिना लानो हागोन, सम्पति आरजिना लानो हागोन, बिथांमोना बिदिसो खामानि मावग्रा मानसि। आं बिथांमोना बिसिउखौ बुंदों, बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन। बिथांमोना मोनसे फरायसा आफाद। फरायसा आफाद बा फरायसाफोरनि फारसे सान। बिथांमोना बिदि बर' फरायसानि फारसे उल्था सानग्रासो बाथ्रा बुंनाया मोजां जायाखै बियो। आं बेखौ जोबोद हेंथा खालामदों। आरो बिथांमोना इसेबां लेखा गोरोंनो, लेखा गोरोंब्ला बिदि बाथ्रा माब्लाबा बुङा। बर' हारिनि एगेन्स्टआव बिदि माब्लाबा बुङा। आरो जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि स्टुडेन्टफ्रा माब्लाबा एन्टि बर' जानो हाया। आं बिथांमोनखौ बुंदों, अपेन डिबेट खालामबा आंजों फै। आंथ' गैखाया, दंब्लाबो गैयाब्लाबो आं बिथांमोननि हेंथा नांगोन। आरो आं बर' हारिनि थाखाय जेब्लाबो नांगोन, ट्राइबेलनि थाखाय आं जेब्लाबो नांगोन। आंनि रोदा रोदा, आंनि देहा मोदोम थै खोमोन गसरखाङो दाबो हारिनि थाखाय, ट्राइबेलनि थाखाय। जै बर' हारिनि जै, ट्राइबेलनि जै, थाखानाय एसटिनि। आरो गुबुनखौहाय जोङो बिदि गुबुननो जों एसटि होनायखौ जों माब्लाबा मदद खालामा। आरो जोङो बिथांमोनखौ जोंनो सापर्ट खालामबा जोंदो फै, खिन्थु सापर्ट खालामनो गोसो गैयाब्ला थाबाय था आरो उन्दुनानै था। आरो गोसो दंब्ला नोंसोरो न' सिङाव थानानै एम्बु सिथ्र बायदि उन्दुना था आरो थ्रद थ्रद मालाबा मालाबा गाबबाय था। आं बेखिनियानो बुंबाय, गोजोन्थों।